बापावै बापावै मा दे ओंखारोब्रा माबा किस दे रज दे हागि दे दिनै माबा टेडि देनो दाबा माबायदि फुथुलाखौ हैनांगौ जाखोब्रा थबसि मोननोलाय बे फुथुलाखौ लानानैलाय मा मोनगोनब्रा बिसोरलाय अब्लाबो हैनोसै नामा सिख्लाफोरनि गोसोखौ मोननो थाखाय बोरैबाबा घुस होनानै सिख्लाफोरनि गोसोखौ लानाय बायदिसो मोनोलां घुस होबासो गोसो मोननाय थोद हाला रागा जोंबा हिनजावफोरखौनो नाङाबो सानलाय लाङोलां हौवाफोरखौनो हाबा लानोसै नामासो मोनलाय लाङोलां हेलौ सार मा नांगौमोन सार नांनायाथ' फुथुला मोनसे लांनो फैदोंमोनलै सोरनि थाखाय सार दिनै माथो फुथुला देनो बेनिखायनो सिख्लाफोरनो लांनोसैब्रा गथ' गथायफोरखौ बुरखायला टाइम गैथ'आ आरो दानो सिख्लाफोरखौनो बुरखायग्रोनि बिनि उनावसो सिख्लाफ्रा गथ' होबासो गथ'फोरनो फुथुला होनोसै दे मोननै मोजां फुथुला नायनानै हरलाय आंनो जागोन सार बापावै मा दे दङब्रा गाबोनबा मा देलाय दिनै जेने तेने फुथुला दे होननानै मिथिबाय बेनिखायनो फुथुला हैनोसै आं थबसि आरो दावदैनो ओइ दे फुथुलाखौ मोजां नायनानै हर लांलायबाय सासे सिखोलाया आंनि गोसोखौ खावना लांलायबाय आदा आं जेबो खोनायाखै आं दिनैनि समाव बेंगासो आदा खोनासंब्रा दिनैनि दिनाव आंनाव खोमाबो गैया आदा खोनासंब्रा आफाया फुथुला गिदिर लानानै बहाबा थांदों बहा थांदों मा मिथिगौ दा आफायाबा फुथुला गिदिर लानानै बहा थांदों थोलाय आफानि उन थांफानि जोंबो बहा थांमारदोंब्रा आफायालाय आच्छा अफ्रि रानिनोथ' होनो नागिराखै बे फुथुलाखौ मालाय अफ्रि रानिया फुथुला मोनसे लानानै दंखायो होमबालाय सोरनो होनो नागिरदोंबालाय गावनि फिसाजो अफ्रि रानिखौसो दाव अनो जोंखौबा अना आरो सोर गोदान फिसाजो ओंखारलायखो बेहालाय ना सोरबा गुलुगुलु सोंखारलायबाय बिफाखौनो बिदि बुङो नामा बे अमा राजा आफायाना जों सानैनिसो बिफाब्रा एरा गेरानि बिफा नङा मिथिबाय आफाखौ बुजिनो थाखाय दिमाग नांगोन गोसो नङा गोसो सोरनो फुथुला हैनो नागिरदों नाहैनि आयंमोन ओंखाम जानो टाइम जाबाय आयं जों उनाव जाफैगोनलै नोंसोरलाय बहाथो थांनो नागिरदों माबा मोनसे खामानि मावहैनो नागिरदों जों दाउखा दन्दाजों आंजों आंनि नामा दाउखा दन्दा नङाना दाउखा राजासो अरे तुम दाउखा दन्दा हो दाउखा राजा हो तो क्या हुआ फिर भी तुम काला है ना अरे भाई काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना बहा थांनो नागिरदों मादों सोंबाबो मानो खोन्थाथारा बिसोरलाय ओइ थबसि आयौ थफिरा मालाय मानो फैदोंहाय दाउ अमा राजाजों नुजाबा रायजालायगोन बियो नै आं मा लाबोदों नायलाय थफिराम नों आरो फैलायबाय अमा राजाजों नुबा रायजागोन नों अमा राजा गैखाया होननानै मिथिखादोंब्रा आङो बेनिखायनो फैबाय आं नै बे फुथुलाखौ नों लादो आरो नैबे मोनसेखौ दावदैनो होदो जोंनोलाय मानो नांगौसै नोंनि फुथुलाखौलाय दिनै फुथुला साननोलै फुथुला होलायनाय दिननो बेनिखायनो नोंसोरनो होफैबायब्रा आजावदोब्रा आजावदो सोर फैदों माथो नोंसोर थफिराम मानो फैदों नोंजों आंनि न'आव मानो फैनांगौ जाखोब्रा नोंसोर सानैखौ नायनो फैदों लोगोसे दिनै फुथुला सानखाय नोंसोरनो फुथुलाबो होनो फैदोंब्रा नो सानैबो आजावदो नाङाहाय मा नोंनि फुथुलाखौ आंनोबो नाङा नोंनि फुथुलाखौ मानोब्रा नोंसोर सानैयाथ' आंखौ जोबोद मोजां मोनथारो नङा होमबा गोदो मोजां मोनोमोन दा मोजां मोनला आंबो नोंखौ मेगन थाइसेजोंनो नायनो हाला ओंखारलांनोबा लां नङाबा सिकिउरिटि लिंहरनानै नोंखौ थिथि बुजा होगोन आं बापावै बिदि जाथारबाय आरो जाबायथ' आरो बे न'निफ्राय थाब ओंखारलाङाब्ला नोंखौ बुगोनसो जों बेबो दख'नाजों खानानै बापावै माराव बाहायनाय जाखोलै दावदै थांदो नङाबा रायजागोनसो नोङो आंजोंबो बापावै बिदिथार आरो ना नोंसोर सानैया बिदिथार आरो आयं ओंखाम उखैबायमोन जागोन दे अफ्रि रानि नोंनो लादो फुथुलाखौ बिसोर रावबो लायानो बेनिखायनो नोंनो लादो दे नाङा होननानै बुंनो हादै अननानै जासिनाय बुस्थुखौ नाङा होननानै बुंनो हाया मानो बेनिखायनो लाखिदो दे अफ्रि रानि दा लाखि बिनि फुथुलाखौ अननानै होनाय बुस्थुखौ लाखिनांगौनो साबास अफ्रि रानि साबास बे न'खराव नोंल' मोजां जानानै उजिनाय बायदि मोनबायलां जियानो जादोला थाथ'दो दे नोंसोर गासिबो आरो नोंसोर सानैखौ मा बुंबावनो आं मोथो दोरफो नोंसोर सानैखौ जोबोद मोजां मोनोमोन आं नाथाय नोंसोर बुजियासै आंनि अननायखौ सानै मोजां मोननायखौबो पुलिसा सानैसो उनाव हमसिगोननो बापावै नंगौना नङाब्रा नङा जायो नामा बेनिखायनो बे न'खरनिफ्राय दानो ओंखारलां नङाब्ला जों पुलिस लिंहरगोन बापावै माबायदि टाइपनि जाजोबखोब्रा नोंसोरलाय जागोन दे जागोन हौवा मोनालासिनो बुरैनानै हाइजें रोदा ओंखारलायनाय थानांगोन नोंसोर मिथिबाय आंखौ बासिनाया गोसोआव लाखि आनै आरो आयं मानो रागा जोंलांखो बियो माथो बेनि खोथाखौनो खोनासङो नामा बे जानला मोनला बुंबाय थायो आरो नोंबो मानो मालायनि फुथुला होनायखौ लानांगौ अननानै जासिनाय बुस्थुखौ आं बोरै लायालासिनो थानो दे जाबाय ओंखाम खुरैनोसै आं आयौ बाला थैनो सानबाबो थैनो हाया आरो थांनानै
थानोबो जोबोद खस्थ' मा खालामनानै थाबावनांगौ जाखो दे बे उजिगासेयाव आं आयौ बाला मा खाफाल लानानै उजिखो आं थैनोबो हाया थांनानै थानोबो सुखुवा आयौ दाउस्रि देलाय दानसोरां आरो एसेबां गिदिर फुथुला औ दाउस्रि देलाय नोंनि थाखायनो लाबोदों आं आसा खालामो आंनि लाबोनाय गिफ्टखौ नों मोजां मोनगोन थेंक इउ दानसोरां थेंक इउ सो माच जेबो नङा दे रदै नों बेवहायनो थाथ' दे मानो दाउस्रि देलाय आं माने एसे इमोसनेल जानिया आरोना मा दिनैसिम रावबो सेंग्राफ्रानो आंनो रावबो हौवाफ्रानो आंनो फुथुला गिफ्ट होफेराखै बेबो बेसेबांबा गिदिर दिनैसिम फुथुला होननायखौनो दांफेरनो मोनाखैमोन आं दिनैनि दिनावसो फुथुला गिदिरखौ मोनफेरबाय बे आङो दाउस्रि देलाय जाबाय दे दाउस्रि देलाय बांद्राय इमोसनेल जानांला दानसोरां आंखौ गाबनो होहाय मा दिनैसिम कलेज लाइफआवबो स्कुल लाइफआवबो रावजोंबो गिफ्ट होजाफेराखै दिनैनि दिनाव बेसेबांबा गिदिर फुथुला मोननानै गोसोआ जा रंजानायजोंनो दुखु जादों दिनै आंखौ गाबनो होहाय गोसो बायदि गाबनो हो दाउस्रि देलाय मानो गाबदों नों दाउस्रि देलाय आंखौ गाबनो हो आं जोबोद इमोसनेल जादों मिथिबायना जाथि आंखौ निमाहा हो दाउस्रि देलाय नों आंनि थाखायनो दुखु जानांबाय आंनि थाखायनो आंनि आइनिफ्रायबो खोथा खोनासंनांबाय बिदि नङाहाय मा आंहा बेलेग दुखुसो जादोंहाय मा दिनैसिम रावबो सेंग्रानिफ्रायनो फुथुला गिफ्ट मोनफेराखै दिनै दानसोराङा होनायखाय बेसेबां दुखु जादों आं बेसेबां इमोसनेल बेरखांदों आंनि गोसो गोरबोआव मैखुनफोर थफिनाय बायदि थफि मोनलायथारो गोसो गोरबोआव आयौ दिनैसो फुथुला मोनबाय आं बाला दाउस्रि देलाय जाबाय दे दाउस्रि देलाय बारा गाबनांला दे बाथामिसफोर गाबनो होहाय मा दिनैसो फार्स्ट टाइम गिफ्ट मोनफेरदों आं बेबो फुथुला आयौ बाला बाप्पावोय ओइ मा सोगाबदों नोंसोर दाउस्रि देलायखौ बुंगोन ना मानो सोगाबदों नोंसोर दाउस्रि देलायखौ एक्चुअली दाउस्रि देलाया आच्छा नोंथ' बे बोरायनि फिसालासो नङा होमबा मा नों प्लेटिनर लायबाय नामा नोंखौ दाउस्रि देलायखौ डिस्टार्ब खालामनो आरो बैलाय दाउब' गोराना नाजि बुदां फंबाया मा मोनदोंलाय नोंसोर सेंग्राफोर दाउस्रि देलायखौ मानो सोगाबदों नोंसोर बांद्राय दुस्थ' जादोंना नोंसोर बांद्राय दुस्थ' जादोंना गारा नोंसोर सानैखौ गारा नुदोंना बेखौ बे बुस्थुखौ मिथिखायो दा नोंसोर आरो आंबो मा समाव मा बाहायनांगौ जोबोद मोजाङैनो मिथिगौ बुं मानो सोगाबनाय नोंसोर दाउस्रि देलायखौ बिसोर आंखौ सोगाबाखै मिथिबाय आंसो गोसो जालाबायना गाबदों आरो बाथामिस सिलाय लानाय हुदाया जाफिनलायबायना नोंहा गोदो आं दुर्गा फुजानिखौसो लानानै बेरायोमोन नाथाय आंहा दा लाइसेन्सबो दंसै आरो बियो अरिजिनालसो मिथिबाय थों बा थों नङाबा बाथोनसो खालामगोन आं बाथामिस बाप्पावोय नों आंखौ गिलाय मारथाराखैना दाउस्रि देलाय दरखा नोंखौ गिनो आं लाइफआव गिनाय होननायानो खारजोब्बाय मिथिबाय गाज्रि अलखद खैफोदफोराव गोलै दाना निदानखौनो जेबो मोनलां बाप्पावोय आरो बे नोंनि सिलायखौ गिनो दरखा नांदों मानो होनोब्ला नोंसो डिस्टार्ब खालामफैदों दा आंनि गाबनायखौ आंहा गोसो होनानै गाबदों फुथुला मोनफेरिखाय फुथुला मोननायखाय गाबदों नोंहा बायदिसिना उस्तादि खालामफैदों मा आं उस्तादि खालामदों जाहैबाय नोंखौ दुथां सेंग्राफोरनिफ्रायसो रैखा खालामनो नागिरदों आंलाय बाथामिस बिसोर दुथां नङा मिथिबाय दुथाङा नोंसो जाय अफ्रामा सिलाय लालाबायदों बेवहाय सेंग्राफोर नोंसोर थाद'दो दे आं न'आव थांनोसै आरो फुथुलानि थाखाय थेंक इउ सो माच आरो बाथामिस होगा लामाया आच्छा सेंग्राफोर नोंसोर दाउस्रि देलायनि लोगो नामा बिनि फिननायखौ नोंनो होनो होननानै साना आं आरो मोनसे खोथा आंनि आफानि सायाव आखाइ दिखांबाय थानाया गाज्रि जादों नोंना सासे बोराय मानसिनि देहायाव आखाइ होनानै नों गावखौनो हिर' सानदों नामा बाप्पावोय बिफा भक्त नामा मोजांबाबो गाज्रिबाबो आं आफानिनो फिसाला आफाखौ इनाय खालामोब्ला बिनि साजाखौबो लानो थाखाय थियारि जाखा
आच्छा नोंसोर नोमफाया सासे सिख्लाखौ हाबा खालामबाय सासे बैसो गोरलै सिख्लाजों लाइन मारिबाय हिनजाव गथ' गथाय थाखांनानै हाबा गदाय जाबावबाय माने हिनजाव गदाय लाबावबाय अब्ला बेफोरबायदि बोरायखौ मा खालामनांगौ हा मा खालामनांगौ थास' गोसोमनि आथा नांदेरनाय बोरायखौ जा खालामगोन आयना खालामगोन नोंहा बेवहाय बुंनो जेबो दरखार गैया दिनैनिफ्राय आंनि आफानिफ्राय गोजानाव था थफिराम मा खबर मालाय सिलायखौ नुनानैसो खबर सोंफ्लाबाय नामाब्रा थोद बिदि नङालै एक्चुअलि नोंजों रायलायनो मोनिया जोबोद गोबाव जाबाय दिनैजों 15 बोसोरानो जानोसै खोमा होमबालाय 100 बोसोरखौनो खालामदोब्रा रायलायलासिनो थादोना बे जिउआलाय दान्दिसेल'ना बेनिखायनो दसे रायलायनायावलाय माथो खहा गाबोन नों आं थैनानै थाङोब्ला जोंलाय माला रायलायफिननो मोनबावगोन नङा होमबा बापावै बिदा जेरै फंबाय एरै थार माथो आच्छा थफिराम थादो थांनोसै मेंनाय मोनबायलां दालाय माथो खालामबावनांगौ जाखोब्रा बिबार हैबाबो बिबार लायाब्रा सिख्लाफोराबो सिख्ला गोसो थोनो सानबाबो मोनाब्रा मा जाबावनांगौ जाखोब्रा ओरैनो मानसिफोरजों सोंजालागासिनोसै माला हाबा जागोन नों बोरायबाय होननानै आरो बैसो नायबाय थाग्रा दुस्थ' माखासेया सानफ्रामबो एरावबाय थायो आंखौ खर'नि खानायानो मोनलायलायबाय खानाया गैयाब्लाबो बेनिखायनो एबार हाबा जाखांनाय हिनजावफोरखौसो लानानै खारनोसै आं हापाङा आंजों जागोन ना जाया बेखौ मिथिया नाथाय साम' खिंखिरिखौबो जुजिथारगोन आं बे बाराव बाहले साम' खिंखिरिखौनो जुजिनोसै आं लानो थाखाय थाङै थुङै अमा राजानि खान्दानि नांदेरनाय मानसिफोरखौल' लोगो मोनो माथो आंलाय होद साला जोबथानायाव रावखौबो मोनाबा 18 बोसोर जाबानो अफ्रि रानिखौ लागारगारगोनलां आए ना बता कैसे उनसे मिलने जाना है आज फिर अकेले में उनसे मिलने जाना है महाबत है महाबत है महाबत है Nubai, apa yang senang bapak lain dalam badan? La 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 la. Nubai na apa? Senang bapak lain tangdang. Hei, sini sadai. Sini tangannya naik mana? Apa yang senang bapak lain naik gedeng? Mana tu? Ay, Nazibudang. मा जाखो Nazibudang, हाबा जाखांनायनि उनाव अनलायनाया जोबो नामा हाय? मा जालायखो सोरनि अननाया खमायलायखो नोंनि अननायानो खमायबाय माथो मा जालायखोब्रा हापां नंगौ नाजिबुदां हाबा जाखांनायनि उनाव अनलायनायफ्रा खम जायोना जेरै नों गोदो आंखौ जा अनोमोन बिबार नांगौ होनबा बिबार होफैयोमोन मेथाइ जानो होनबा मेथाइ होफैयोमोन आं जेबो बुङाबाबो नों हारसिंनो लाबो लाबो होफैयोमोन दाना नों जेबोखौनो होफैला आच्छा मा आच्छासो बुंदों नों दाना जेबो गिफ्टखौनो होफैला नों हापां गोदो जों सानैल'मोन दा सानैजों लोगोसे साब्रैबो जाबावबाय आरो दाथ' दायथ'फोराबो बांबायना जों फिसाफोरखौबो नायनांगौ जायो नङा होमबा समाज नखर गथ' गथाय बेफोरलाय थाबाय थागोन ना अब्लाबो बिदि होननानै अनलायनाया खमायनांगौ बे नङाना आंलाय नोंखौ जेब्लाबो अनखायो माथो अब्लाबो दाना जेबोखौनो होनथारला नों जेबो फात्ताखौनो लाला नों गिफ्ट होफैबाल' अननाय जायो बे नङाब्रा हापां नोंखौ आं जोबोद मोजां मोनखायो दे बेनोसो दुदालिनि खिथु खिथु खारफादोंमोन नै आरो माबा दुदालिसो जाबावबाय माथो गोदो जा अनोमोन दा नायदो जेबो फात्ताखौनो लाला ओंखाम जादों जायाखै बेफोरखौबो सोङा आं बुंखाबायानो दा गोदो थासारिया बेलेगमोन दा थासारिया बेलेग जाबाय अब्लाबो आंनि अननाया खमायाखैना मानो बुजिनानै बुजिबायदि खालामोब्रा हापां जाथि नोंखौनो नेगासिनो दं जों ज' ओंखाम जानो होननानै ओमफ्राय बोरै दाउसो देलायालाय दाउसो देलाया न'आव थांबाय दे अब्लालाय ओंखाम खुरनोसै आं आदा औ बुं जाथि आदा आं बे न'आव साननैसो थानो सानदोंमोन मा साननैसोल' जाखो थैजासिमखौनो थाना बे न'आबो नोंनिनो न' माथो आदा आंखौ गोरोन्थि दासान आं बे न'आव थाबाय थानो हानाय नङा आं गुबुन मोनसे न' मोनब्लानो बे न'निफ्राय थांनोसै नाथाय मानो आच्छा आइनि थाखाय नङा होमबा आइनि थाखाय थांनो दासान नों सासेया अरजोंबा सासेयाबो अर जाफानाङा दै जानांगौ अब्लाबो आदा आं थानो हानाय नङा बे न'आव आं आइखौ बुजायगोन ना नों टेनसन लानाङा आदा नोंनि अननायानो जोबोद थोजासे आंनि थाखाय अब्लाबो आं बे न'आव थानो हानाय नङा आंखौ गोरोन्थि दासान आदा जाथि नों आंनि फंबाय बे न'खौ गारनानै नों बहा थाहैनांगौ जाखो आं आइखौ बुजायगोन नों जेबो खालामनाङा खोनाबाय अब्लाबो आदा जेबो अब्लाबो गैया बे न'आव थानांगौ नोंबो थागोन जों थागोन गासिबो थागोन जों गासिबो मोनसे न'खरनि सोद्रोमासो आरो बांद्राय उल्था पुल्था सानबाय थानांला थांनो थां आखाइ आथिं सुहैथां बे आइयाबो जे माला गावनि फिसा हिसाबै मानिगोन जाथिखौ अब्लाबो नाजाबाय थागोन आं आइनि गोसोखौ गुरै जाहोनो थाखाय मानोना जाथियाबो आंनिनो फंबाय जाथिनि अनगा सोर दङ आंहालाय बिदा फंबाय साला
मोजां जाजामारालै बे बुहुमाव मोजां मानसिखौसो गुन्दा साजायलाबायो गायथारा जोंबाय आं दिनै बावलाय मानो बेफोरबायदि बुंनांगौ आंखौ आं सोरखौ एग्रांहैदों सोरनिफ्राय थाखा खावदों सोरखौ बुथारहैदों आं मानो आं बायदि नम्र मानसिया दिनै गुन्दा टाइटेल मोननांगौ जाखो आफा आया नोंखौ ओंखाम जानो लिंहरबाय मा ओंखाम बेलाय मा ओंखाम था ओंखाम सिनायाबा दिनै बे उदै थाइसेनि थाखाय आं इसेबां खस्थ' खालामदों रावखौबो थगायाखै रावनिफ्रायबो सेनानै जायाखै अब्लाबो मानो आं गुन्दा टाइटेल मोननांगौ जाखो मानो मा होनखो औ आफाया ओंखामखौनो सिनायासै होननानै बुंबाय आरो जौ सोलोंगासिनो मानो बिदिथाय बे मानसिया जौ लोंबाथाय आरो आफाखौ दिनै रागा जोंसोनाय नुदों आं मानो रागा जोंदों बेलाय आंबो मिथिया खस्थ' मावसे मावनानै रावखौबो थगायाखै थेवबो गुन्दा होनजानांगौ ना सन्देला फैदो ओंखाम जानोसै जाया आं दिनै ओंखाम जायाबा बोरै जानांगौ जाखो दे देहाया जौ लोंनायजों लोगोसे ओंखामफोरबो जाफानांगौ ना दिनै आं जोबोद गाज्रि जोंदों माखौ जोंदों माने जोंदों आं दिनै गाज्रियैनो आंनाव जेबो सोंनांला उल्था पुल्था मिथिबाय सन्थला मा जामारदों नों दिनै नोंथ' मालाबा बिदि जाफेरामोन जौ लोंबाबो जायसो गुन्दा होनजादों बेसो मिथिदों दा नोंखौलाय सोर गुन्दा होनखो होनदों आरो सोर होनदों आरो सोर दंबावो होनग्रा बुङा मानो सोर होनदों आरो दाङो नोंसोर ओंखाम जाना उन्दुदो आंनाव जेबो सोंनाङा सन्थला नों खोन्थायाब्ला आं बोरै मिथिनांगौ जाखो दे बुंना सोर होनदों नोंखौ गुन्दा होननानै नांला बेफोरखौ सोंबाय थानांला आं गामियाव फाखोसे गिदिंना फैनि आयो मा जालायखो दा बेहा होनग्रायाबोथ' सोर होनलायखो बेखौ गुन्दा होननानै होनग्राफोराबो जात जात होनो आरो बे नम्रब्र भद्रद्र मानसिखौलाय मानो गुन्दा होननांगौ दे लायला जामायला सोरानि नग्रा बियो आरो बै सिख्लायालाय सोरलै मा दुखु खालामबाय थादों नामा आं दङ ना दुखु खालामनाङा दे दुखु खालामाबालाय बोरै जानांगौ जाखो दे आं हाबा जानायानो मास मोनसेल'सो जाथारदोंमोन बेखौनो पुलिसफोरा आंनि हौवाखौ हमनानै लानानै थांबाय दा आं बोरै थानांगौ दे बे न'खराव हारसिंनो आं दङ ना सिन्था खालामनाङाब्रा नै बे फुथलाखौ लाथ' दे हारसिं मोनदोंबालाय दा सानफोरावबो आं बेफोरबायदि फैबाय थाजाया गले गले आं एमएलएबो जाहैबाय नालाय आंनावबो रुलफोरा थायोना बेनिखायनो फैखोमादोंसो आं सोरबा नुनांगौबा जारला जागोन आंनि फिसायखौलाय मालाथो बख'नानै लाबोगोन दालाय माथो सरकारनि एगेन्ट जानो हाबावनो आंलाय नङा होमबा सरकारानो बे रुलखौ दाबाय जेब्ला खस्थ' मस्थ' सोलिथ'नांसिगोन आरो नोंलाय आरो आं दङ ना सिन्था खालामनाङाब्रा नों आइला मैं तो शर्म से पानी पानी हो गया रे भैया नोंहा शर्मजों लाजिदोंसो होननानै बुंदों आंहा रागा जोंनांगौना मानांगौसो मोनबायलै आइनो मानानै खोन्थानांगौ जाखोब्रा आफानि आखलखौ नुबाय बोरै मिनिगासिनो आफाया जेब्लाबो खुसियाव थानांगौ रंजा बाजायै थानांगौ मिथिबाय आरो मालाबाफोर दुखुथार जायोब्ला आंखौ लिंहरबानो जाबाय आरो नै फुथलाखौ लादो फुथला साननि हिसाबै नोंनो दिनै आं फुथलाखौनो होफैनाय जाबाय बांद्राय सिन्था खालामनाङा दे आं दङ ना गैला मा नुनांगौ नुखोलाय दाउखा दन्दा आं दाउखा दन्दा नङा दाउखा राजासो मा नुनांगौ नुखो हनै बिफाया सोरनोबासो फुथलाखौ होफैदों आइया मोनथिबा मा साननांगौ जाखोब्रा दालाय आंथ' आइनो दाहायनो खिन्थाहैगोन र' नायग्रोथ' र' धैर्य दे बिदिब्ला थाथ'दो दै आं गाबोन समफोर फैफिनलायगोन जागोन दे बा सिख्ला गोदान गोसो थोलायदों आरो आफाया आखला बिराद मोजां थोबायना मैं तो शर्म से पानी पानी हो गया रे बाबा बे आफाया ना आंनि बाहागखौबो लागोन बायदि मोनबाय आं देनां बेनिखायनो गोरजियासो थायखागोन आं साला